हाय एभ्रिवान नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव फिन खेब बरायनानै लानाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे मोजां आपडेट लानानै फैदों। बे आपडेटआनो जादों CMAAA नि आपडेट। CMAAA होननानै बुङोबा जोंहा चिफ मिनिस्टार आत्मनिर्भर असम अभियान। बे फैसाखौ माब्ला मोनगोन? जोंहा हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फेसबुक लाइभआव फैनानै बे CMAAA नि फैसाखौ माब्ला मोनगोन बेखौ फोरमायनानै होदों। जायफोर बिथांमोना CMAAA खौ एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट जागोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। साननैसो सिगाङाव आंनि भिडिअनि मोनसे कमेन्टआवहाय सासे मानसिया सोंहरदोंमोन CMAAA नि फैसाखौ माब्ला मोनगोन बेनि सायाव आपडेट लाबो होननानै। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय CMAAA नि आपडेटखौ लानानै फैबाय। बेयो मोनसे मोजां आपडेट जागोन। जोंहा आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा CMAAA बिथांखिखौ लाबोनायनि मेन थांखियानो जादों जोंहा आसामाव गोबां लाइमोनफोरानो मोजां डिग्री लानानै फरायसेयावबो साख्रि मोननो हायाखै। बैसोरनि थाखाय CMAAA बिथांखिखौ लन्च खालामनाय जादों। CMAAA बिथांखिनि गेजेरजों जायफोर सुबुंफोरा जबलेस जानानै दङ बैसोरनि थाखाय रांनि अनसुंथाइ होनानै फालांगि एबा बिजनेस खालामनानै गावनि आथिङाव गसंथानो हायो। बै नोजोरजों CMAAA बिथांखिखौ आसाम सरकारा लाबोनाय जादों। जों मिथिखागौ जोंनि आसामाव थोजासे बिबांनि जब भेकेन्सिफोरा ओंखारा। जब भेकेन्सिफोरा ओंखारोब्लाबो जोबोद खम पस्टफोरा ओंखारो, जायनि थाखाय गोबां लाइमोनफोर जब नागिरो बैसोरो नाथाय गासैबो जबखौ मोनफुंजोबनो हाया। जों मिथिखागौ आसाम सरकारनिफ्राय हमनानै ला 100 जब भेकेन्सि ओंखारोब्ला बेवहाय एप्लाइ खालामग्राया 1 लाख 2 लाख गाहाम जायो। होनब्ला साननानै नायदो, बे 100था जब भेकेन्सियाव 1 लाख 2 लाख गाहाम जब नागिरग्राफोर ओंखारोब्ला सोर साबैसेया जबखौ मोनफुंजोबनो हागोन? बेनिखायनो आसाम सरकारा CMAAA बिथांखिनि गेजेरजों जायफोर लाइमोनफोरा जबलेस जानानै दङ बैसोरो जाहाथे साख्रिनि अनगायै जिउआव थांनानै थानो हानायनि थाखाय माबा मोनसे खामानि मावनो हायो, बैनि थाखाय राङारि अनसुंथाइ होनायनि गेजेरजों बे CMAAA एबा चिफ मिनिस्टार आत्मनिर्भर असम अभियान बिथांखिखौ लन्च खालामनाय जादों। दा CMAAA बिथांखिखौ जायफोर एप्लाइ खालामदोंमोन बैसोरो बेनि फैसाखौ मोननो थांगासिनो दङ। बेखौ लानानै जोंहा आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फेसबुक लाइभआव फैनानै मोनसे मोजां आपडेटखौ होदों। नोंथांमोननो गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मा बुंदों बेखौ आं नोंथांमोननि सिगाङावबो फोरमायनानै होगोन एबा बिनि ससे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो फोरमायनानै होगोन। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायनानै होदों CMAAA नि फैसाखौ फैगौ 2022 मायथाइनि जानुवारि दाननि 15 खालारनि उनावहाय बे CMAAA नि माखासे खामानिफोरखौ मावफुंजोबनानै जायफोर लाइमोनफोरा बे CMAAA खौ एप्लाइ खालामदोंमोन बेनि बेनिफिसियारिफोरनो फैसाखौ होनो थाखाय डेट डिक्लेयार खालामगोन। बेनि एक्जेक्टलि डेटखौ हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायनानै होआखैब्लाबो बे बाथ्राखौबो बुंदों दि 2026 मायथाइनि फेब्रुवारि दाननि 15 अक्ट'नि सिगाङावनो बे CMAAA नि फैसाखौ मोनफुंजोबनो हागोन होननानै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे बाथ्राखौ फोरमायनानै होदों। दा गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि फोरमायनायखौ जों नोजोर होयोब्ला बेखौनो हमनो हायोदि जिखुनु जाया CMAAA नि फैसाखौ जोङो फैबाय थानाय 2026 मायथाइनि फेब्रुवारि दाननि 1 थारिखनिफ्राय लानानै 15 थारिखनि गेजेरावनो जोङो बेनि फैसाखौ मोननो हासिगोन। बेजों लोगोसेनो गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे बाथ्राखौबो फोरमायनानै होदों दि CMAAA एबा चिफ मिनिस्टार आत्मनिर्भर असम अभियाननि फैसाखौ बे खेबाव 75,000 बेनिफिसियारिफोरा बेनि फैसाखौ मोननो थांगासिनो दङ होननानै बे बाथ्राखौबो फोरमायनानै होदों। दा आं नोंथांमोननो गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फेसबुक लाइभआव फैनानै CMAAA नि बागै मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननो बिनि ससे भिडिअ क्लिपखौ होनानै होनि, नोंथांमोना मोजाङै खोनासंलांबानो जाबाय। CMAAA কেতিয়া আমি পাম? আপোনালোকে সকলোৱে জানে এইবাৰ আমি ৭৫,০০০ ল'ৰা ছোৱালীক মুখ্যমন্ত্ৰীৰ CMAAA এই আঁচনিৰ জৰিয়তে আমি তেওঁলোকক আত্মসংস্থাপনৰ সুবিধা আগবঢ়াম। নিৰ্বাচনৰ প্ৰক্ৰিয়া ইতিমধ্যে শেষ হৈছে আৰু কেইটামান ষ্টেপছ বাকী আছে। জানুৱাৰী মাহৰ 15 তাৰিখৰ পিছত আমি CMAAA কোন তাৰিখৰ পৰা দিম সেই বিষয়ে আপোনালোকক অৱগত কৰিম। আৰু প্ৰত্যেকখন জিলাৰ সদৰত আমি এটা অনুষ্ঠান পাতি এই CMAAA
এই আঁচনিটোৰ হিতাধিকাৰীসকলক আমি ধন বিতৰণ কৰিম। যিমান কেইখন জিলাৰ সদৰত পাৰো মই যাম, আৰু যিকেইখনত মই যাব নোৱাৰো আমাৰ মন্ত্ৰীসভাৰ সদস্য, বিশেষকৈ উদ্যোগ মন্ত্ৰী ডাঙৰীয়া নিজে গৈ আপোনালোকক বিতৰণ কৰিব। আমি নিশ্চিতভাৱে নিৰ্ধাৰিত সময় এই বিত্তীয় বৰ্ষ ফেব্ৰুৱাৰী মাহৰ জানুৱাৰীৰ 15 তাৰিখৰ পিছত আৰু ফেব্ৰুৱাৰী মাহৰ প্ৰথম 15 দিনৰ ভিতৰত এই আঁচনিৰ ধন আপোনালোকৰ মাজত বিতৰণ কৰিম। दा होनबा नोंथांमोना गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मा फोरमायदों बेखौ मोजाङैनो बुजिखाबाय जानांगौ। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ इनफरमेटिभ मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो आरो सोर सोर CM AAA खौ एप्लाइ खालामदोंमोन कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। गोजोन्थों।